हेलो एवरीवन गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय लोगोफोर नोंथांमोना दायो नायगासिनो दङ आपडेट भिडिअ लोगोफोर नोंथांमोना बे चेनेलाव गोदान फैनो गोनां आपकामिं फुल मुभि बर' सावथुनफोरनि आरो मिउजिक भिडिअफोरनि शर्ट मुभिफोरनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायोब्लानो जाबाय लोगोफोर थौदो बिदिब्ला दिनैनि आपडेट भिडिअनि सायाव लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोरावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों दिनै आं मानि सायाव आपडेट भिडिअ लानानै फैदों लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों बे बोसोरावसो मोनसे गोदान फैनो गोनां आपकामिं फुल मुभिनि सायाव आपडेट लानानै लोगोफोर जाय फुल मुभिनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों गोसोआ बोराया ओमफ्राय लोगोफोर बे गोसोआ बोराया आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला फैला जे बरगयारी, मेन्देला ब्रह्म, बिबेक गयारी, मनालिसा हाज'वारी, अनसुमै दाब्ला बर', जेजास केरकेटारि आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे गोसोआ बोराया आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर बे गोदाननि मोनसे फैनो गोनां गोसोआ बोराया आबुं बर' सावथुननि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सनखौ खालामदों मेन्देला ब्रह्म बिथां, प्रडिउसखौ खालामदों बिरफुं बर' बिथां, करिय'ग्राफखौ खालामदों सोमावसार बसुमतारी बिथाङानो लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं गोसोआ बोराया आबुं बर' सावथुनखौ नोंथांमोना सोर दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड जाखाबाय बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो आरो लोगोफोर बे गोसोआ बोराया आबुं बर' सावथुननि फुल मुभिनि ट्रेलार भिडिअखौ बिथांमोना रिलिज खालामनानै होखाबाय जुदि दासिमाव नोंथांमोना नुसनाखैबा बयबो जेबि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव नायहैदो आरो लोगोफोर सोर नोंथांमोना बे गोसोआ बोराया आबुं बर' सावथुननि ट्रेलार भिडिअखौ नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट सेक्सनावहाय लिरना फोरमायहरदो लोगोफोर आरो बे गोसोआ बोराया आबुं बर' सावथुननि फैनो गोनां आबुं बर' सावथुननि फुल मुभिखौ नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'दो आरो सोर नायनो एक्साइटेड जानानै दङ कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरखादो लोगोफोर लोगोसेनो दिनैनि शर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो एन्ड थेंक इउ फर वाचिं